bukan lah nanti soal mai betawangनिफ्राय ओरै मोसानांदों हेलौ लोगोफोर नोंथांमोनसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिहरबाय नोंथांमोना नायगासिनो मिस्टार दोनदाल चेनेल तो दिनै माने बोरिं नांबाय आरोना रुमाव थायै बेसे रुमाव थाबावनो माने दसे ओंखारलांसै लोगोनि रुमाव थांनि माने गोदाव सोराव माने रुमाव बेसे थानो गरमबो बोथोर अखाबो दोमैलु हब मा खालामनो रुमाव थानानै माने बोरिं नांथारबाय बिनिखायनो दसे लोगोनाव ओंखारलांसै नैथिंजोंनो आदा गोजोन फैदो आदा गोजोन आदा गोजोन गोदाव सोराव जानानै फैदो बेबो रुमाव गोदाव सोराव बेसे थानो ना दा न' गोदाव सोरावथारो हेभि न' हेभि नुखादों आंखौ ना हे नोंखौलाय मा बुंनो आरोलाय नै आदाखौ आंनि चेनेलाव गोदानै बरायनाय जाबाय दा नोंथाङा माबाफोर बुंनो नामा आंनि चेनेलाव बुंथ'ला नामा दा सानसेखौ बुंनो रोङा जिखुनु फंबायनि चेनेला गोदान नालाय थाब ग्र' जानायनि सापर्ट खालामलायदो लाइक कमेन्ट साबसक्राइब बयबो खालामनानै लाइक कमेन्ट साबसक्राइब शेयार खालामनानै बयबो लोगोफोर थाबैनो होमबासो मोजां इन्टारेस्टिं भिडिअ लाबोनो हागोन आं नोंसोरनि सेराव नङाब्ला बोरै हानो गाइस गोदान नालाय माबाफोर गोरोन्थि जायोबा नियमा होबानो जाबाय आं इमानबो जाया माने खुगायाबो मोजाङै जाया आरो बुंनायफ्रा औ बिदिबा गाइस लोगोफोर नायलांबाय थादो जों दा फैबाय लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था नै जोंना सेक्रेटारि स्कुलाव ओरैबायदि भिर जानानै दं माने ओरैबायदि भिर जाखायो ओरैबायदि बिस्ति आरो पंकज भाइनि रुमाव मोनफैबाय आगोलावनो सेन्देल खुनांगौ रुमाव हाबनायनि सिगां नै मालाय रुम साफा खालामदो दिनै कलेज गैयिनि गंदा मतलब कुछ नहीं होगा रे सब लोग गंदे ही रहता है ना अभी साफ करना पड़ेगा अभी तो साफ कर रहा है ना तुम पंकज मेरे सैंडल में कुछ बोलो तुम क्या बोलेगा मैं अभी रूम साफ कर रहा हूँ बाद में बोलेगा अभी बोलो ना अभी बोलने का टाइम नहीं है मेरे पास अरे अभी बोलो खाना भी बनाना अभी बोलो ना अभी नहीं बोलेगा अरे अभी बोलो हट अभी बोलो malam gosana goslana sola hah ma sola gosla मानसिनाव माथो जिसो होनो हा जि माथो गस्लासो होनो मानसिफोरालाय कुछ भी नै हिन्जाव लादो हिन्जाव लादोब्रा हिन्जाव लादोब्रा मानो लादो इदि खस्थ' खामानि मावबाय थानांला नै लंपेन्टफोरखौ साफा सुनांगोन जेकेट होननानै ब्रास मारिनांगोन साफायानो जायाखै नों सुनाया साफायानो जायाखै नों सुनाया नायना लोगोफोर साफायानो जायाखै ओरैनो सुना होदो सोमनानै ओरैनो सेबना लामना होदो दा बिस्थिया नाय लोगोफोर बादुला ओंखायनो होनदों आं बाजि लादो बाजि लादो होनदों आङो मानो साफा गानबासो सिख्लाफ्रा साफाया नायगोन ना नङा होमबा आदा बिस्टि नंगौ ना लोगोफोर कमेन्ट खालामनानै खोन्था आदा बिस्टिखौ आरो हायोबा आदा बिस्टिनो मा नांगोन नोंनो जेबो नाङा लोगोफोरनो जेबो नाङानो लादो माबा मोनसे हा आदा बिस्टि लादो माबा मोनसे लादो थ' लोगोफोर जों दा बिस्टिमनि रुमनिफ्राय थांनो ओंखारबाय दा माने टाउनाव थांसै मा होनो माबा मोनसे प्लेनिं जों गोदाव सोराव नालाय बेनिखायनो
गाइस नायलांबाय थादो आंनि चेनेलाव माबाफोर बुंगोन नामा नोंथाङा माबा मोनसे बुंदों आंनि चेनेलाव आदा बिस्टा तामाम हेन्डसामखा दे लोगोफोर तामाम हेन्डसामखा आदा बिस्टिया लाजिलायदो आदा बिस्टिया जोंनिया नै आदा बिस्टिनि बाइकआ बेनो जावा ना जाबालै जावा ना जाबा मोननैबो नामा बाय सिङाव आदा गोजोना एटिएमआव फैसा दोननो नायदो नोंथां मायाव थांनो आं न'आव थांनो भाई बाजिखौ नायनो थांनाय नामा ए नङा बिदिनो राजा जी माथो होनबालाय ए न'आव थांनाया गोबाव दे बेदर लाफादो अमा बेदर बुगारखौ नुला जे गबाय लोगोफोर नै दा जोंना काटसो मारिखायो माहाजोन आदा लाला ada majen tam daman nih logofer जों दा थाव सोखांबाय थाव सोनानै नै दा थांगासिनो नायलांबाय था नुलांबाय थागोन जों दा बाजाराव थांगासिनो डाइरेक्ट बाजाराव देखायहैगासिनो लोगोफोर नायलांबाय था लोगोफोर नै दा जों बाजाराव मोनफैबाय लोगोफोर नायनोसै मा लानाय जायो मा लानाय जाया दा नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर माथो मैया नोंनि बार्थडे दङमोन हा माथो जेबो होदिया नोङो हा मानो जेबो होदियासै लोगोफोर जों बाजाराव बारा गोबाव खालामासै माने मोनसे जायगायाव थांनो नागिरदों जोङो दा जेबो लायासै मोनसेल' बुस्थु लादो लानाया देखायलाय मा लाखो देखायलाय नै बादाम लाबाय बादाम जाहैनोसै आरामनो थांनानै नोंथांमोना नायलांबाय था लोगोफोर चलो लोगोफोर दा फैयै जों दा नै भैरबकुन्द मोनफैबाय दिनै ओरैबायदि गाज्रि अबस्था माने मा बुंनो आरोना भिडिअ बानायबाय थानायावनो गैला सेस ओरैबायदि दुखु मोनदों आं गोसोआव बेफोरबायदि जागोन होनना आं मालाबो सानाखैमोन आरोना ससपेन बायबाय लोगोफोर गैला ससपेन बायबाय नै मा जाबावगोन दा गंसे जासिबाय थादों आं पस्टखौनो जायाखै बेखौ बाइक गैया ससपेन बायबाय सोरबा गंसे बायना हरदो लोगोफोर नै गैला ससमाया बायबाय जागोन जेबो नङा बेग गैयाबाबोथ' आं गाननो हायोना ससमाखौ ना मा होनो लोगोफोर बेग गैयाबाबो आं गाननो हायो जादोंना दाबो लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन थ' आंनि भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट साबस्क्राइब शेयार खालामनानै हो लोगोफोर हाजासे शेयार खालामनानै हो
नोंथांमोननि सायावनोसै नोंथांमोनासो जि खामो नङाबाथ' उफाय गैला रायानो गैखाया नोंथांमोनासो जि खामनो हायो आरोना फुरा गाव सिजोबना हो लोगोफोर गाव सिजोबना हो थाबनो दे बाय लोगोफोर गारिनि मा होनो गारिखौ जों स्टार्ट बन्द खालामनानै फैदो आरो गाय ना फुरा थाव साव थाङा टेनसन फैबाय था आरोना फुरा मोजा स्टार्ट खालामाखै जों फुरा नै स्टार्ट बन्द खालामनानै फैबाय था आरोना फुरा थाव बायसिखायो लोगोफोर नायनाय